gothar Christmas ni salo sing South Arsi nogoro mo South Arsi no bisi oro sini tapugokra subud de Burma অনেক দিন রমই হামিয়া কলাইজাক সিগাङावबो जों वाइसएफ हाय सुबा फायका वाइसएफ रुके बिन बाबुनि 13 दिन सुबाना हायप्रु सिनि चेयरमैन मेंबर रक फाय बिनि 13 दिन सुबाना हायप्रु बसला हायमिया नुगै आपु सुबाय क्लांका इंगे मिया कायसे न्यूज ताइसे हां नुगै इंगे लंगलेन खुस खबर नाहारि बाहाय कन्डिशनाव तंहनि बरबो जे फैमिली मेंबर बिन बिहिगबो तै गामिनि बरबो आनो कुन मुंसे सावै आंनि आं आसे कम्युनिकेशन करिङि किन्तु मिया आं नुंमानि यागल तिनि बं फैमिली ओ हाई सुबा फायका एवं बेटर ट्रिटमेंट नि बगै जोंबो पामु खायना नां अमो नायफिके इंगे मनो बरगनो किसे फाइनेंशियल असिस्टेंस बरि क्लांखा ताई फाइनेंस हालो जेसे नांसा कम सुबना नां संसु बानाय हनि न कग्रि क्लांखा ताबु अमनो प्रोसीड्यूर बाहाय बाहाय बरग बताय सकां साना नांमोन इंगे आसु कम बयस आइके थिगलाय तनो नांला खमो गमनो जों बन्दी खायमान बाबु जों चेष्टा खायदों एवं बुसकां सालाम खालायजाकनाय बो बिधानसभानि खालाय अमो मानदाय एसिम